दालि जों दायो मा खामानि मावदों नायदो लोगोफोर। नैबेयाव दै होयो, ओमफ्राय नैबेयावहाय आदार होयो आरोना दाउसा गोरलैनो। ओमफ्राय दा जोङो नेट बख'नो नागिरदों गासिबो आरोना। ओमफ्राय नै नेटखौ बेबायदि बख'गोन आरोना। दाउआ गोरलै गोरलै नालाय बेखौ नेट बना होयो। ओमफ्राय दिनै देरबाय नालाय, ओमफ्राय सानबा जाबाय दाउ गोरलै फैनाया। ओमफ्रायो बेखौ दिनै बख'बाय आरोना। उफाद्राय खिनानै लायो नालाय, ओंखायनो दा बेखौ बख'बाय आरोना। ओमफ्राय नै नायलांबाय थादो लोगोफोर। नैबे मादैया हारसा बाङालि आरोना। ओमफ्रायो इयो कलकातानि। दिनै बिस्रा फिसाजो आरो बिजामादैया थांसिगोन आरोना, ओंखायनो खामानियाव फैयाखै। नै नायलांबाय थादो बिदिनो नुलांबाय थागोन। ओमफ्राय बबे बबेनि मानसिफोर आंखौ खिथागोन। नैबे जाबाय धेकियाजुलिनि आरोना। ओमफ्राय बैसोर जाबाय तामुलपुरनि बुहुद मानसि दङ। बिनि आरोना लोगोफोर मानसिफोरा। गामि दाबसेनि नङा, जायगा मोनसेनि नङा आरोना, बुहुदथा जायगानि मानसि दङ बेवहाय। नैबे जाबाय आदैया आरो क'क्राझार। फाइनालि जोङो बे नेटखौहाय बख'नानै गालांबाय थागोन आरोना। बख' बिदिनो लाइन गालांगोन। ओमफ्राय दा बेखौहाय सासे नङाबा सानै बिसोरखौ रोगानो होगोन आरोना। ओमफ्राय जों बख'नानैल' गालांबाय थानोसै। नैबे आदैया जाबाय, बियो क'क्राझारनि। ओमफ्रायो बुहुद मानसि माखासेया बै सिट मोनथामाव दंहैयो। जोङो माखासे बेयाव मावदों आरोना। बे जाबाय आदाया क'क्राझारनि। क'क्राझार मा गामिमोनथाय मिथिया। फाइनालि जोंनिया नेट बख'नाया जोब्बाय आरोना। ओमफ्रायो दा नेट बख'नाया जोबनानै मा खामानि होयो नायनोसै। दैबो होनांगोन खोमा आरो। स' आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय लोगोफोर। बाय बाय।